दाननि 5 अक्ट'आव जोङो UN एकाडेमि स्कुलाव हारिमु आफादनि आरसिखौ दानाय जादोंमोन, नाथाय जों बेयाव दाफुंजोबनो हायाखैमोन। दिनै जोङो जुलाइ दाननि 25 अक्ट'खालि जोङो दिनै जों SB बड' गोजौ फरायसालिनि सिङाव दालाइ आफादफोरखौ दाफुंनानै लाबाय। दालाइ आफादा जोंहा 25था जादों। बे 25था दालाइ आफादखौ दाफुंनानै लाबाय जोङो। दिनै दाफुंना होनो हानायनि थाखाय जोङो जोबोद गोजोननाय मोन्दों। आरो आङो सान्दों जोंनि बे सिमेन्ट सापरि सानजारि नोगोराव जोंनि दुलाराय बर' हारिमु आफाद आरो दुलाराय आइजो अनसाय आफादनि जाहाथे मिरु आफादनि कनफारेन्स जानो थांदों, बेखौ जोङो मोजाङैनो खुंफुंना हरनो हागोनखौ आङो मोजाङैनो हास्थायदों। मानो होननानै बुङोब्ला जोंनि रायजो राजाफ्रा एसेब्लाबो जोंहा एक्सपिरियेन्स दंखायो। आगोलावनो खुंबोबाय थानाय हिसाबै जोङो बेयाव मिरुनिबो गोबां कनफारेन्स खुंनानै हरबाय। बेनिखायनो जोङो फैबाय थानाय जोंनि 2023 मायथाइनि जानुवारि दानाव लागोन, नाथाय जोङो अक्ट'खौ दासिमबो जोङो फिक्स खालामनो हायाखै। जोङो अक्ट'खौ बे साननैसोनि गेजेरावनो जोङो थि खालामनाय जागोन। गोजोन्थों। खौरां बुथुमगिरि फंबायमोननिसिम आंनि गोसो गोरबोनि अननायखौ जासिग्रोबाय। दिनै 25 जुन दाननि 25 अक्ट'। बे अक्ट'आव जों दिनै थांनाय 5 जुन आबहावा सानाव दुलाराय बर' आइजो अनसाय आफाद मिरुनि दैदेनगिरि बिथांमोन आरो दुलाराय बर' हारिमु आफादनि दैदेनगिरि बिथांमोनखौ लानानै जों मोनसे मावफुं मेल लाफादोंमोन आबहावा सानजों लोगोसे। बे समाव जोङो मोजाङै दाफुंनानै लानो हायाखैमोन, खालि आफादगिरि गाहाय बिबानखौल' दानानै लाग्रोदोंमोन। बिनि उनाव बे गाहाय बिबानखौ दानानै जोङो दिनै गासै दालाइ आफादखौ दाफुंनो थाखाय दिनै 25 जुन बे अक्ट'खालि जोङो गासै दालाइ आफादखौ दाफुंनानै लानाय जाबाय। फैगौ दुलाराय मिरु बर' आइजो अनसाय आफाद आरो दुलाराय हारिमु मिरु आफाद, बे गासैखौबो लानानै फैगौ 2023 मायथाइयाव जानो गोनां जानुवारि दानाव बे मेलखौ खुंफुंनो थाखाय दिनै पानजाय आफादखौ दाफुंनानै लानाय जादों। जुन दाननि 5 अक्ट'खालि दुलाराय हारिमु आफादनि 19थि बोसोरसालियाव जथुम्मा आरो 17थि बोसोरसालियाव जथुम्मा आइजो अनसाय आफादनि जा कनफारेन्स, बेखौ जोंनि बे धेमाजि जिल्लानि जुनाय महकुमानि सिङाव थानाय बे सिमेन्ट सापरि सानजारि नोगोराव खुंफुंनो थाखाय थि खालामदोंमोन। आरो हिसाबैनो दुलाराय हारिमु आफादनि आफादगिरि नेहाथारफ्रा दैदेनगिरि बिथांमोन आरो आइजो अनसाय आफादनि आफादगिरि नेहाथार दैदेनगिरि बिथांमोना ओइदिनखालि फैनानै मोनसे मेन कमिटि खिनिखौ दानानै दोनलाङो। दा बेवहाय दिनैहाय मोनसे गोख्रोङै जोंनि बे ओनसोलाव जेसेबांखि जोंनि बर'नि आफादफोर दङ बिथांमोनखौ लिंनानै दिनै बेखौ दाफुंजोबनाय जायो। गासै प्राय 25सो डिपार्टमेन्टखौ दिनैहाय दाफुंनाय जादों। आरो गासैबो डिपार्टमेन्टखौ दाफुंखांनायनि उनाव जों मेन कमिटिखौ बुंनांगोन, आफादगिरिखौ आंखौनो होदों आरो वर्किं प्रेसिडेन्टखौ जोंहा चक्रेस्वर गयारि, बिदिनो नेहाथारि हिसाबै जोंहा सुसिल बसुमतारि, नेहाथारि हिसाबै रातिराम बसुमतारि आरो लेङाइ नेहाथारि दिपांकर नार्जारि, बिथांमोनखौ लानानै गासै मेन कमिटिखौ लानानै 25था डिपार्टमेन्टखौ दायो। आरो दिनैहाय बेखौ गोसो खुसियै पानजाय आफाद